हेलो लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे ब्रेकिं निउस लाना फैलायबाय। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो जाबाव। गिबियावनो दङ 16 बोसोर बैसोनि हिन्जावसा गोमानानै दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि वार्ड नम्बर 1 नि थागिबि बिष्णुदेब प्रसादनि अनजालि फिसाजो थरायना रनजिता प्रसादा थांनाय 21 जुलाइ अक्ट'निफ्रायनो गोमानानै दं होननानै न'खरनि सोद्रोमाफोरा धालिगाव पुलिस थानायाव FIR होदों होननानै मिथिहोदों। जाथायनि सोमोन्दै न'खरनि सोद्रोमाफोरा जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बादिब्ला थांनाय 21 जुलाइ अक्ट'निफ्रायनो रनजिता प्रसादा फुंबिलिनि 9 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव दिनैसिमबो न' फारसे गिदिंना फैफिनायखौ होननानै मिथिनो मोनो। नैबे सावगारि नुनायावनो सुबुङा बेनि उनाव दं नैथियाव चिरांनि बिजिनियाव सानसेयावनो मैया 28 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। रायजोआव कर'ना भाइरासनि बेरामिफ्रा सानफा एफा बांसिनदों। चिराङावबो COVID-19 पजिटिभजों साग्लोबजानाय बेरामिया गिख्रंथाव जादों। बृहस्पतिबारखालि माने मैया बिजिनि महकुमानि सिङाव सानसेयावनो 28 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। जिल्लानिनो बिजनि बन्धन बेंकआव 3 मोननाय जादों। आलुकुन्दायाव 6, भेटागाव CHC नि 108, एम्बुलेन्स स्टाफनि 1 आरो 18 बिजनि नोगोरनिनो गासै 28 मोननाय जादों। बेनि उनाव दं जोंहा थामथियाव WHO बुंदोंमोन, वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना बुंदोंमोन कर'ना मुलिखौ 2021 मायथाइयावसो मोननो हागौ होननानै जोबनायावसो, नाथाय रासियाया बुंदों 10 आगस्तनि गेजेराव भेक्सिनखौ मार्केटआव बेखेवनो हागोन। नाथाय बेयो क्लियार नङा, सोरबा बुंदों मोनगोन सोरबा बुंदों नङा, बेखौ माने थि बुंनो हाथ'वाखै। 4 दङ मणिपुरनि उदखारिनि गाग्लोबनायाव आसाम राइफल्सनि 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 4 जखम जायो। बे जाथाया चन्देल जिल्लानि सिङाव भारत म्यानमार सीमायाव जादोंमोन। बजारिनिफ्राय सासे जादोंमोन, मुङा प्रनय कलिता, आरो सोर गाग्लोबदों मिथिथ'नाय जायाखैब्लाबो पिपल लिबारेशन आर्मी बा PLA खौ सन्देह खालामनाय जादों। बेनि उनाव जोंहा 5 दङ आगस्ट 1 आव ईद। बे ईदखौ लानानै कामरुप डिस्ट्रिक्टनि एडमिनिस्ट्रेशन खायसे गाइडलाइन खालामनानै होदों। ईदगाह बा मैदान बा मस्जिदाव 7 बांसिन सुबुं हाबनो मोननाय ना, 7 माने नामाज फरायनांगोन आरो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनो सोनांगोन, मास्क गाननांगोन आरो नामाज फरायनायनि सिगां आरो उनाव नामाज फरायनाय जायगाखौ जेखिनियाव नामाज फरायगोन बेखिनिखौ सेनिटाइजार खालामनो थिनदों। बेखिनियानो। आरो 6 दङ चिरां समस्तिनि एबा लंकाटिन चिरां समस्तिनि B.Saoraiग्रानि सोद्रोमाफोरा चिरां जिल्लानि सिङाव थानाय गारलाबारि गामियाव इलेक्शन कम्पेन खालामनो थांदोंमोन आरो बे इलेक्शन कम्पेन खालामनो थांनायाव रायजो राजाफोरजों होखारना हरजायो। बिदिब्ला जों बे भिडिअखौ गिबियावनो नायग्रोना लादोनि। स्निथाव दं जोंहा मैया सासे 5 बोसोरनि सासे गथ'खौ हगारना होनाय जादों, मुङा प्रियंका। बिथांखौ मैया हगारना होनाय जादों। बे गथ'खौ हगारना होनाय जादों मैया। बेनो दं 8थियाव मैया 2 आसामाव COVID-19 थाखाय थैदों। बिथांमोननि मुंखौ आं बुंनोसै। सासे 52 बोसोर बैसोनि आलपसि जमीर कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टनिफ्राय, आरो 45 बोसोर बैसोनि सपन साहा दरं डिस्ट्रिक्टनिफ्राय। बिसोर 2 थैदोंमोन मैया COVID-19 थाखाय। बेनि उनाव 9थियाव दङ मैया सानसेयावनो माने मैयानो बयनिख्रुइ बांसिन मोननाय जादों। मैया सानसेयावनो 2112 मोननाय जादों। सानसेयावनो मैयानो सबसे हाइस्ट मोननाय जादों आसामाव 2112, आरो बेनिनो कामरुप मेट्र'आव 283 मोननाय जादों, नगावआव 211 आरो कामरुप रुरेलाव कामरुप मेट्र'आव 283, कामरुप रुरेलाव 210 आरो सनितपुराव 132, आरो मैया हगारनानै जादों 1248, आरो दा टटेल केसेसखौ नायोब्ला 38407, आरो डिसचार्ज माने हगारनानै जादों 29080, एक्टिभ दङ 9230, थैनाया 94 बांबाय, माइग्रेट दं 3। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। थ' एसेनोसै।